खांख्राया मासे मोनबाय जागोन ना जाया जामारगोन बिदिखौ जागोन ना माखौ जागोन बिदिखौसो जागोन खांख्राय जावनो फैलायबाय आरो ना गाइसमोन मैया हराव माने बिराद अखा हादोंमोन आरो ना ओमफ्राय दिनै माने फुङावनो माने खांख्राय जावनो ओंखारबोबाय आरो ना गाइसमोन थ' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबानो जाबाय आरो ना नोंनि मथेब्ला नैयाव मोनगोन ना मोना दे नै मोनसेयाव नैबेयाव आरो ना गाइस मोनगोन ना मोना दे सान नोंनि मथेबा मोननाय नङा आरो नोंनो मोनगोन ना मोना बाव मोनगोन ना मोना दे सान नैयाव नै गातासेयाव मोनगोन ना मोना मोनगोन ना नैबे गातासेयाव आरो ना गाइस नायथारनोसै नो केमेरा चालु कर बाबु नै मोनगोन ना मोना दे सन नोंनि मथेबालाय मोनगोन ना मोना नैयाव नै मोनसेयाव आरो नैबेयावहाय नायनोसै आरो ना गाइसमोन मोनगोन ना मोना नो केमेरा नों हमसन मोनाखै नै आंनि बुंनाया जाखायो दा मोनहरबाय गाइस फाइनालि मोनसे काट दिया आंखौ हरना होदो बिदि दोङोलै नै बिदिखौ जागोन ना जाया नोङो होद नोंनो होनाय नङालै आं बिदिखौ आंसो जानांगोन नै बिदि दोङो नों खांख्राइखौ जानो माबायदि मोनो आं खांख्राइखौ बारा जानो गाहाम मोना दे आंनि खिथुखौ फैबाय था नोंसोर लाग्रा नंगौ नङा लाग्राफोरा आरो ना गाइसमोन आंनि खिथुखौ आरो बुस्थुआ खैथासो थिखांनांगौ खैथा जावनानै माबा दैयाबो माने गोदान बोहैबाय आरो ना अखा हानायखाय गाइसमोन गुसु आरो दैया बिराद गुसु दैयाबो अखा हानायखाय बोरै मोनसे दङ खिथिनो आमायनो है बेयाव गैया दांलै दानफ्लां जाबाय आरो आथिङा ना गाइस मा बुङो वाव नै गाइस दानफ्लां जाबाय बाहाय एसे दानफ्लां जाबाय आरो ना नै नायनो हागोन गाइसमोन खहा सेसा होसोदोंमोन गाइस माने खाथियावनो खारला दरा आथिङा आंनि माने जि खांख्राइ जावनायनि खाथियाव माने आथिं गराइनिफ्रायनो खारदों आरो ना गाइसमोन सेसाया माने लोगो थानायबा एसे आसा खालामनो हागौमोन आरो ना माने हारसिंखाय माने होसोनो हायासै आरो आं ना नैबेनिफ्राय आरो ना गाइसमोन आं नैयावहाय खांख्राइ जावदों नैया आं बेनिफ्राय खांख्राइ जावनायाव माने नैबेनिफ्राय खारदों आरो ना बेनिफ्राय ओरैहाय माने होलांबाय आरो ओरै खारबाय बै बारियावहाय मोनहैखाबाय होसोनो हायासै आं बासिलांबाय बियो नै गाइस मासे मोनबावलायबाय नै क्रैब खांख्राइ क्रैब जाना सन आथिंखौ अरना सन नो सिफाया मायनो मेलेम दंना गैया बायदि बिदि दङ ना जानो हागौ माने बिदि दङ आरो ना गाइस नै बिदि दङ साफानो मेलेम दंना गैया मिथिया आरो ना मेलेम माबा बिदि थाबाथाय माने मेलेमा एसे खम जायो आरो ना ओइनो मा लाग्राफोरानो माबा खारबाय थायोलै बुस्थुआ नै गाइस मासे मोनबावलायबाय माबानिथ' बारलायलांबाय दांख्लाब जायाखै आथिङासो थांदो बेबो बिदि दङ आरो ना गाइसमोन नै माने मिस्टेकनि थाखाय माने बिदि गोनां गोनांखा पुरा गासिबो नै मासेबाव टारगेटा पुरा जाबायना खैथासो जाखो बारासो जाबायना ओंखार हाबलांगोन नै गाइस माबानि माने पुरा जाबाय माने टारगेटा माबाल'सोमोन नालाय माबा माने बेवहाय 10तासोआनो जाबाय ना थांगोन नाङा न'आव थाङा बेयाव गेलेबाय थागोन नामा नों इमान लेथ्रायाव
बे दै गोदानो ओइ नै मुथिफ्रा फैदो नों नाय दैया फैदो फै थांसै फै फै मबाइलखौ नोंनो नांगौ मबाइल नोंनो नांगौ खांख्राइजों लोगोसे मा मोनबोखो मा मैगं होनो इखो हेलासि हेलासि ना एलाइसि हेलासि होनना बुङो र' बुरबक साला मा बुंनो रोङा खुगाया मा रोंथाम बुंसै बुंसन एलासि हेलासि से मा रोंमारालाय बर'नि फिसाफोरालाय खांख्राइजों लोगोसे हेलासि मैगं खांख्राइसो माने जिरबाय आरो साफा खालामबाय नै गाइस खांख्राइ बिदैया बरिया जाना दंलै आरो खैथासो दंबावो इयाव दंबावो खोरदै जागोन आरो दे फट' खालाम जानो लुगैलायबाय एक्सुवेलि आं जानो लुगैदों होनना बुंदों खिन्थु बारा जानो हाया आरोना मोननैबा मोनथाम जानानैनो बास नैबे मेलेमखौ नोंनो होआ दै जागोन नङ हो नोंनो होआलै आं बे मेलेमखौ आंसो जागोन बेखौ मेलेम नाबो ए बिदि फिसा जासिगोन ना फिसा जांसिगोन आरो नोंनो होआ दै बिदिखौ दे होनांगोन ना नाङा ओइ होखाया नोंनो आं नों नैखौ जा नैखौ खिथुखौनो जा दे जानांगोन नों मा नों खोदैखौ जाफिन दै सिंग्रि मोखैजों नाजों ना संनो रोङालै टेस्टि संफिन दै नों जागोन ना जाया नैखौ हाग्रा मैगंखौ जागोन ना जाया नाखौ नोंनो होआ दै नाखौ आं जाजोबगोन ए मादै गाबदों नायनि नोंनि खांख्राइ बिदैया दख बरिया जादोंलै होद आंनोबो हर खांख्राइ बिदैखौ होना होआ खांख्राइ बिदैखौ हरलै आंनोबो बाहाय हरसननाय टेस्टि जादों हरसन बाहाय हरसन masih lo juga ada,